मावनानै साहानि न'आव हाबै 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 हान्थुलुड़पुलुड़पुसो मावनानै साहानि न'आव हाबै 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 हेल' लोगोफोर नोंथांमोन गावनि चेनेलाव बयखौबो खनसे बरायबाय स' लोगोफोर जोंहा दाउ जानो नागिरदों आरोना न'नि हान्थु लोरफो लोरफो होननाय मोसाग्रा दाउखौ जानो नागिरबाय आरोना जों लोगोफोर जोंहा दिनैहाय स' लोगोफोर भिडिअखौ इन्टारेस्ट मोनोबा जेब्ला चेनेल लाबानो जाबाय आरो लोगोसे चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबसक्राइब खालामनानै होदो स' लोगोफोर बिदिबा नै लोगोफोर हान्थु लोरफो लोरफो मोसाग्रा दाउआ बुथारबाय बेखौ फिसाफ्रा गोरलै गोरलै माब्रै दंमोन आदानि जाबाय बिमाखौ नागिरगासिनो दं आरोना माथो खालामबावनो दाउआनो जालाबा नै दै गुराव सोमबाय दाउआनो दाबो थैबावाखै ओमफ्राय फाग्ला फाग्ला थैनो गोसो गैयामोनदां दाउआ दाउ बुथारग्रायाबो नै मोद्ला गोसोम जाबायमोन ना माबायानो मोजां बानाय दैयानो गुसुद्राय जाबाय दंखान दानो लाबोनामोन माथो गुरख्लायदों जानायखौ मादो नायलाय दाउ बिमायानो माबाय जोख्लिथां बाथां गोरलै फिसा रानलांजोबबायमोन आदारबो जानो हाया माबो जानो हायाना बिखा गोबौ जाबाय आदार जानो हाला थस्लाबानो गैला नै गोदोलांजोब्बाय बेमारबो नङा मानोबो नङा मोरै बिदि जालाबायखो दाउआनो नायलाय गोसोमसो जाबाय माबानि सावनानै औवा बन सावनानै खथा गालायानो जाजोबनो हागोन खोमा नै लोगोफोर दाउ बिमा मासे बेल' ओंखारबाय आरोना मोफौ बेदर बायदि जाबाय खालारा समायना रोखै बिखा ओइ खालामबासो दाउ बिमा मासे नै